खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं क'क्राझाराव सा 200निबो बांसिन सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जयेन जाफैदों। बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन जानायलाय गावबा गावनि राजखान्थि दोलोखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामो आरो लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय जयेन जालायनायफोरखौबो नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि क'क्राझार हाब्रुबारियाव थानाय UPPL दोलोनि लाइमोन गांखंनि मावखुलियाव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों क'क्राझार LSC सिंनि सा 200निबो बांसिन सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव आखाइ हमफैदों। बे हाबाफारियावनो 30 नं क'क्राझार सानजा बिधानसभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारि आरो क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिब्रा ब्रह्म लोगोसे दोलोनि गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा आखाइ हमफैनाय गासैबो सोद्रोमाफोरखौ दुंब्रुदै बरायदों। लोगोसे MLA लरेन्स इस्लारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो जे 1 नं क'क्राझार लकसभाया NDनि हानजा जानानै गेलेगोन आरो UPPLआ देरहागोना रोखा। बेनिखायनो रायजो राजाफोरा हारि धोरोम बासियालासिनो UPPLखौ मोजां मोनना जयेन जानायखौ बयबो नुनो मोन्दों होनना फोरमायो। नैथि रादाबाव दं दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरीवालनि इनफर्समेन्ट डाइरेक्टरेटनि बेंटेखौ मैया 15 एप्रिलसिम बारायनाय जादों। बिथांखौ थांनाय दानाव दिल्ली जौखान्थिनि गसरजों लोब्बा खालामनानै खानाय जादोंमोन। इनफर्समेन्ट डाइरेक्टरेटआ गावनि रिमान्ड आर'जलाइयाव दाबि खालामदोंमोन दि अरबिन्द केजरीवालआ एजेन्सिखौ नंखाय लामाजों दैदेनगासिनो दंमोन। बियो बुंदोंमोन दि बियो दासिमबो केलेंकारियाव गिबि मन्थ्रिनि बिफावखौ नायबिजिरगासिनो दं। मख'नो गोनां दि दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरीवालखौ मैया समबारखालि तिहार जेलाव लाबोनाय जादों, जेराव बिथांखौ जेल नम्बर 2 आव दोननाय जागोन। बिथांखौ दिल्ली जौखान्थिनि केसआव 15 एप्रिलसिम जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरनाय जादों। इनफर्समेन्ट डाइरेक्टरेटआ अरबिन्द केजरीवालखौ बिजिरसालिनि सिगाङाव दिन्थिदोंमोन आरो आगबारि खान्थिनि केसआव 15 साननि न्यायारि बेंटेयाव दिदोंमोन। दिल्लीनि बिजिरसालिया अरबिन्द केजरीवालनि EDनि बेंटेखौ 1 एप्रिलसिम बारायदोंमोन। केजरीवालखौ बिथांनि इनफर्समेन्ट डाइरेक्टरेटनि कास्टडियेल रिमान्डनि जोबनायाव राउस एवेन्यू कर्टआव थिसननाय जादोंमोन। खौसेथिनि दिन्थिफुंनायाव भारत ब्लकनि दैदेनगिरिफ्रा थांनाय रबिबाराव सुबुंखान्थि रैखा खालाम रेलियाव ज' जादोंमोन आरो NDA सोरखारखौ तानाशाही जानायनि थाखाय गाग्लोबदोंमोन आरो ED आरो गुबुन मिरुआरि एजेन्सिफोरखौ गावनि बेरेखाफोरखौ जोबथेसालियाव दोननानै आरो दोलोफोरनि बेंक एकाउन्टफोरखौ सिल खालामनानै लकसभा बिसायख'थिखौ रिग खालामनो थाखाय गाज्रि बाहायनायनि थाखाय गाग्लोबदोंमोन। थामथि रादाबाव दं आसाम सोरखारा बिसायख'थिनि खालारखौ जायगायारि खालामनाय रायजोआरि बन्द फोसावदों। मख'नो गोनांदि रायजो बेंगिरिनि मोनसे बिथोनजों फोसावजानाय फोसावथायाव 19-26 एप्रिल आरो 7 मेआव बै ओनसोलफोराव रायजोआरि बन्द फोसावनाय जादोंमोन जेराव 1881 मायथाइनि नेग'सिएबल इन्स्ट्रुमेन्ट एक्टनि सिङाव बै अक्ट'फोराव बिसायख'थि थि खालामनाय जादों। 19 एप्रिलाव गिबि खोन्दोआव 5 बियाबफोर डिब्रुगड़, जरहाट, काजिरङा, लखिमपुर आरो सनितपुराव बिसायख'थि जागोन। 26 एप्रिलाव नैथि खोन्दोआव गुबुन 5 मासिफोर सिलचर, करिमगन्ज, दिफु, नगाव आरो दरं उदालगुरियाव भट होनाय जागोन। आद्रा थानाय 4 बियाबफोर गुवाहाटी, धुबुरी, बरपेटा आरो क'क्राझाराव 7 मेआव थामथि खोलोबआव बिसायख'थि जागोन। सरासनस्रा खुंथाय बिफाननि बिथोनाव बुंनाय जादों दि गासै सोरखारि आरो सोरखारि नङि मावख'फोर, PRI, नोगोरारि जायगायारि आफाद, सोलोंथाइ फसंथान, बेंक, साहा बागान आरो बियाबफोरनि थिखानाय आवथानि सिङाव थानाय दारिमिनफोरजों लोगोसे फालांगि आरो फालांगियारि फसंथानफोरा बिसायख'थिनि सानफोराव बन्द थागोन। ब्रैथि रादाबाव दं मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बर'बादा गामियाव NDनि बिजाथि मानाव गेदेर जयन्त बसुमतारी बिथाङा नुजाथिफैनानै BJP आरो UPPL मावथि आरो दैदेनगिरि बिथांमोनजों लोगो हमना सावरायनाय मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां जयन्त बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो दि हाग्रामा महिलारि बिथाङा मोजां खामानि मावनायमोनब्ला UPPLआव रायजो राजाफोरा लोब लोब हाबफैनाय नङामोन। बिथां हाग्रामा महिलारिया मोनसेबो मोजां स्किम बानायनो हायाखै, नाथाय मानगोनां प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सोरखाराव गोबां स्किमफोर दं होनना फोरमायनायजों लोगोसे बिथाङा गावखौ एबारनि लकसभा बिसायख'थियाव 75% भट मोननानै देरहागोन होनना फोरमायबावो।
बाथ्रा रादाबाव दं मेट्रिक आनजादनि फिथाइखौ माब्ला फोसावगोन बयनिबो गोसोआव मोनसे गेदेर सोंलु फरायसाफोरनि गोसोआव मेट्रिक आनजादनि फिथाइनि सायाव सोलोंथाइ मन्थ्रि रनज फिगुरनि गेदेर फोसावनाय मेट्रिक आनजादनि फिथाइखौ रंगाली बिहुनि समाव फोसावनाय जागोन रंगाली बिहुनि सिगां आरो उनाव फिथाइखौ फोसावनाय जागोन बिथाङा बेखौबो बुंदोंमोन दि सोलोंथाइ बिफाना मेट्रिक आनजादनि फिथाइनि थाखाय थागथियारि खालामबाय बेनिखायनो फिथाइया एप्रिलावनो ओंखारगोन बबेखानि सोलोंथाइ मन्थ्रिया दासिमबो अक्ट'खौ मुंख'वाखै रायखांनो गोनांदि बे बोसोरनि गोजौ फरायसालिनि आनजादा रायजोनि गासै 913 मिरुफोराव खुंजादोंमोन आरो आनजादाव जानाय फरायसाफोरनि गासै अनजिमाया सा 4,27,922 मोन सा 1,90,934 हौवा बिजाथिफोर आरो सा 2,34,980 आ हिन्जावसाफोरमोन सेबेआ बे खेबाव गोबां गोदान नेम दाजाबदेरनानै गोजौ फरायसालिनि हाबनाय आनजादखौ खुंदोंमोन बे खेबाव आनजादाव मोनब्रै आयदानि बिनायसाफोरा OMR सिटफोरखौ बाहायनानै आनजादनि थाखाय नुजाथिदोंमोन। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै गोजोन्थों।